हेलो लोगोफोर नै जों दिनै क'क्राझारनिफ्राय रायमाना फिल्ड भिजिटआव फैदों। दा जोङो फैयै फैयै रायमाना हाग्रायाव हाबबाय। नेशनेल पार्क गेट मोनबाय जोङो नैबेलाय बेफोर जाबाय नेशनेल पार्कआ बेनो रायमाना नेशनेल पार्क आरो बे माबा जाबाय फरेस्ट अफिस। नैबे दखानफोर केन्टिं रायमाना नैबेनो जानालि बाजारा। जानालिगाव बारनानै जों बनगावआव हाबफैबाय नै। दानिया इंलिश मिडियाम स्कुल बल्लमजरा नै गोदान खुलिनाय स्कुला बारा गोबाव जायाखै। इंलिश मिडियाम रायमाना खाथियावनो सिनारिफोरखौ नायलांदो। नै खाथि खाला गामि दं बल्लमजरा। माबा मोनायाव देरला सेसा रायजोफोर बल्लामगुरिथ' माने दैया न' हाबजोब्बाय। खेथि बाथि नै फाथो खेथि दंमोन ओरै न'आवबो हाबबाय आरो माखासे लोमसावजोब्बाय नै न'आव। एकदम लामायाबो खुरखारलाजोब्बाय अबेबा लामाया दैजों। नै सान्दुं दुङाबा जै जारला जासिगोन अखा हाबाव बारबा। दिफुनजय थाबायगासिनो दं। बिटेस्टा आदिबासिफोरबो दं, राभाफोर, बर'फोर।